बर' थुनलाइ आफाद उदालगुरि जिल्लानि 52थि बोसोरारि जथुम्मा साननैनि हाबाफारिमोन दिनै गेवलां मेल आरो बे बुब्लियाव थुनलाइ आफादनि गासै मावथि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावदों आरो लोगोसे 1952 मायथाइनिफ्राय 10 नभेम्बरनि गायसननायनि उनाव दिनैसिम थुनलाइ आफादनि जेसेबां मैखोम मावथि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा बर' राव बर' बिजों आरो बर' थुनलाइखौ फेहेरनाय जौगानाय फसंथानायनि थाखाय जिखिनि थैथां हाबा मावबाय आत्मबलिदान होबाय भाषा आन्दलन रमान स्क्रिप्टनि आन्दलन बिनेश्वर ब्रह्म बिदा गेदेर बिथां बिहुराम बर' बिथांमोननि बाउसोमनायनि थाखाय हारिया दिनै बे अबस्थायाव सफैबाय आरो दिनै बर' रावा 8थि सिडुलाव थिसनजानायनि उनाव 2003आव जि जोङो मोनसे संबिजिदारि जि अधिकारखौ मोनबाय 2020नि एकर्डनि गेजेरजों सारा आसाम नाङै बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज थिसननो हानाया जोंनि थाखाय थारैनो हारि नाङैनो मोनसे गोग्गाथाव मोनसे जोंनि गिदिर एचिभमेन्ट आरो आइडेन्टिटि दा बेखायनो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि हाबा मावनाय बियो जेसेबां जोङो आगान सुरदों एसेबांनो माबा नङा माबा मोनसे जों एचिभमेन्ट मोनदों फैबाय थानाय समाव दानि जिखिनि टेक्न'लजि दानि जिखिनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि जि जुग डिजिटेलनि जि जुग बे समाव बर' रावखौ बर' थुनलाइखौ आरो बर' बिजोंखौ जों गोजौ आथालाव लांनो थाखाय नाजानांगोन बेखिनियानो जोंनि लिमिटेड बा लिमिटेसन बेबायदि नङा जों आरो बहुद खामानि मावनांगोन जायफोर खामानिनि गेजेरजों हारिखौ जोङो थुनलाइनि बिथिङाव रावनि बिथिङाव गुबुन गुबुन रावा जेरैबायदि क्लासिकेल लेंगुवेजनि मर्यादा मोननो हादों आरो कम्पिउटार लेंगुवेज हिसाबै बिथांमोना गावसोरनो इसिङारि जि मोनसे साइलेन्ट मोनसे मबिलाइजेसन जि मोनसे मुभमेन्ट गासै खोथाया भाषण होनानै जाया गासै खोथाया खोथा बाथ्रा बुंनानै जाया माखासे जोंनि जायफोर इन्टारनेल साइलेन्ट जिखिनि वार्कार बे वार्कारफोरा जेब्लाबो थैथां हाबा मावनांगोन आरो अब्लासो जोंनि हारिया बड'फाया जिखौ गेरेमसा हारिनि खोथा बुंदोंमोन बे हारि हिसाबै जोङो थांना थानायनि जिखिनि मोगथां महरखौ जों मोनगोन आं खावलायो जे थांनाय समाव 50थानिबो बारा बर' थुनलाइ आफाद एबसुनि सोलोंथाइखौ लानानै रावखौ लानानै इसु एजेन्डा दङमोन फैयै फैयै बियो प्राय 10-12थाल'सै आरो बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना मेजर 6.3 बिटिआर एकर्ड बायदियै आसामाव दाख्लैबावै जि प्रभिन्सियेलाइजेसननि एक्ट लाबोदों आरो बे 6 सिडुलनिखौ एकर्डनि आधाराव खालामनांगौ निड बेसखौ नायनानै जाहाथे 1/1/2006 खौ जोङो 1/1/2020 जों बोनानै लाबोनो हायो आरो 1/1/2000 जुदि 2020 बोना लाबोनो हायोब्ला जोंनि मेक्सिमाम बर' मिडियाम स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन आरो बेयाव एनरलमेन्ट खमायलांनायखौ कनसिडार खालामनांगोन बायदिसिना जिखिनि दङ रिकगनिसन पारमिसन जिखिनि जोंहा माने कनकारेन्सनि खोथा लेन्डनि खोथा दिनै जुडिसियेल सार्भिसाव बर' रावा थिसनजानांगौ सिटेटआव थिसनजानांगौ सैनिक स्कुलनि एन्ट्रेन्स नेसनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिपनि एन्ट्रेन्स लोगोसेनो नवोदया केन्द्रीय बिद्यालयाव बर' साबजेक्टआ थिसनजानांगौ बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो खुनु मोनसे स्कुलाव जाहाथे सिंगल टिचार जिर' टिचार थाया बिनि थाखाय खामानि मावगासिनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोङो स्टेन्ड होगोन इउनाइटेडलि खुनु कारनाव जों आपस खालामनायनि बाथ्रा गैया आं बेखिनिखौ फोरमायबाय गोजोन्थों बर' थुनलाइ ग्लबेलाइजेसननि मुगायावहाय बर' रावखौ बे इन्टारनेटनि मुगायाव बोरै लांनो थाखाय थुनलाइ आफाद एबा बर' फरायसाफोर आफादा नाजादों मुलुगा दिनै जोबोद माने फास्टेस्ट मोनसे मुभिं मोनसे माने थासारियाव दङ आरो बेयाव इन्टारनेट ग्लबेलाइजेसन डिजिटाइजेसन आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स जों मिथिस्लाबाबासिनो दिनै ग्लबेल मोनसे सिनारिय' बियो जथेस्थ' ट्रान्सफर्म जाबाय आरो बेफोरजों जुदि खाबजानानै जोंनि रावखौ जोङो जुदि
लांनो हायाब्ला जोंनि रावा मोनसे माने रुरेल बा रास्ट्रिक माने जायगायावल' गामियावल' ओनसोलावल' रायलायनाय राव हिसाबै थायोब्ला मुलुगनि जि मोनसे कम्पिटिसन बेयाव जोङो मालाबाबो रेसाव सहैनो हानाय नङा आरो गुबुन गुबुन जेरै बेंगलि राव जेरै असमिया राव दिनै तामिलनि बाथ्रा तेलुगुनि बाथ्रा मालायालमनि बाथ्रा बा राष्ट्रीय भाषा हिसाबै दिनै हिन्दीनि बाथ्रा बे रावफोराथ' दिनै बिराद एडभान्स खारगासिनो दङ आरो जाय रावफोरा दिनै सारा अल अभार इन्डियायाव माने हाजारनिबो बारा जिखिनि राव दङमोन लासै लासै बे रावफ्रा गोमालांजोब्बाय आरो बेखायनो जोङो मालाबाबो जों साना जे बर' रावा मालाबादि गोमालांफिनगोन बर' रावा गोमालांफिननायनि खुनु अध्यायाव गैया बरन्स बियो मोनसे आपराइजिं मोनसे गिदिर माइल खुन्थिया हिसाबै दिनै माने मोनसे आथालाव सहैबाय खिन्थु खाब जाहोनो हानांगोन आरो गोदान जोलैया जायफोर दिनै स्कुल कलेज इउनिभारसिटियाव दङ जायफोरा रिसार्च स्कलार जायफोरा प्रफेसार जायफोरा टिचार आरो जायफोरा लिटारेटर जायफोरा थुनलाइगिरि बिथांमोना रल लानांगोन खामानि मावनांगोन आरो रल लानानै खामानि मावोब्ला थारैनो गुबुन राव बादि बर' रावा जि लेभेलाव आत्म बलिदाननि गेजेरजों बर' रावखौ दिनै बे आथालाव मोनबाय नेक्स्ट स्टेपाव बे मोनसे इन्टेलेक्सुवेल वार्क आरो बे लेंगुवेजनि जि मोनसे कम्पिटिसनाव बर' हारिखौ राव हिसाबै जोङो रावारि फोलेर हिसाबै जिहेतु जोंनि आइडेन्टिटिया बेखौ जों जुदि बिश्व दरबाराव मान मोनहैनांगौबा जोङो बयबो खामानि मावनांगोन आं बेखौनो बुंबाय गोजोन्थों।